वाटारमेलन होनदोंना नायनायफ्रा सोरखौ नायो बै जायफ्रा वाटारमेलन दङ बिसोरखौसो नायगासिनो दं दा बुंनायाव नों आं बुंबा नै मानो बिदि बुंखो मानो माबाखो नायदो ससाइटियानो बेनो ओरै सोमावनानै देखायगासिनो दङ नै वाह लाइक मोजांथार बरिया आरो बेफोरनि थाखाय 50,000 60,000 हरनोबो थैयार रेडि दं हरदोंबो बेफोरबायदि साइडआव लेंहरलायनानै 30,000 न 1 लाख 80 लाख बेबायदिबो हरदों बेफोरबायदि नायदो ससाइटियानो बेबायदि होमबा मोनसे एजुकेशन होदों अवेयारनेस बेयावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आदा आलफ्रेड खेबसेबाव खुलुमबावबाय मा जालायगोनलायलै माखौ एल'गोन जाखो एसेबां कमेन्ट हरनो गोसो बेयावनो हरखा रायखा मोजां मोनग्राया मोजां लिर गाज्रि मोनग्राया गाज्रि लिर जेबो नङा जों नायगोन बेनिफ्राय जों बुजिनो नाजागोन आदा आलफ्रेड थांखांनाय समाव मोनसे इंलिश मेकारनि हटेलाव मोनसे एडभार्टाइजनि दावराव जादों बे भिडिअआ ओरैबायदि शेयार जादों वाटारमेलन आरो ब्लेक कब्रा बे भिडिअआ ओरैबायदि शेयार जादों आदा आलफ्रेडा माने डक्टर आलफ्रेडा लोङै लोङै सिख्लाफोरजों कब्रानिल' नाम लाग्रा जाबाय जि भिडिअ बियो बहुत इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय नैबे भिडिअखौहाय ओमफ्राय खोनासंदो ओमफ्राय खोनासंनानैहाय मोजां मोनबायब्ला अननानैहाय कमेन्ट खालामदो ओरैबायदि थाजा माने गुड निउस गाहाम खौरां आरो बे खौराङा जाहैबाय जाय दिनैहाय माने हिन्जाव गैजा रोङै सानै जोङो इउटुबार बालन्दाफोर दङ बेनो जाहैबाय डक्टर आलफ्रेड फंबाय ओमफ्रायो जेम्स बसुमतारी ना मामोनथाय टाइटेलखौ आं बावबाय आरोखि बिथांमोना दायो माने जिया बालुन्दा बायदि ओरैनो दङ आरोखि बिसोरहा माने गोबां थाखाफोर दङ थाखा दोनलायनोनो जायगायानो गैला बिसोरहा माने अब्लाबो बिसोरो दिनैहाय माने हाबाखौनो लानोनो बासै नामा ना माब्रै ना सिख्लाफोरखौनो माने गोसो थोजानो गियो ना मा जाखो बिथांमोननि माखासे बेबायदि माने बर' हिन्जावफोरजोंहाय खारजानाय बर' हौवाफ्रा हाबा जाखाबाय गथ' सानै साथाम जाबाय ओमफ्रायो गेजेर ससेयावहायनो माने हिन्जावफ्रा माने बहाबा माने बांगालफोरजोंहाय खारलांजानाय बिनि थाखायहाय मोनसे कनसेप्ट टेबोल मोनसे मा होनो डायलग बेखौ लानानैहाय दिनैहाय माने बिथांमोना डक्टर आलफ्रेड फंबाय आरो जेम्स मोनजोंहाय माने सानैजोंहाय माने सावरायनाय बाथ्रा नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय बिदिबा हामबायसै मोजां मोनोब्ला अननानै कमेन्ट खालामदो ओमफ्राय लाइक शेयार खालामदो हामबायसै थेंक इउ आदाया बेखौ मानि थाखाय एडभार्टाइज होनाय मा जाहोननि थाखाय बे ब्लेक कब्राखौ एडभार्टाइज होनाय आं मिथिनो लुबैदों आं माने बेखौ एडभार्टाइजमेन्ट होनाया पारपसलि आङो होनाय जादों मानो होनबा गोबांथार जोंनि बर' हारिनि मानसिफ्रा गोबांथारानो गामि ओनसोलनिया माने अवेर नङा गावनि पार्टनारखौ बा गावनि हिन्जावखौ मारैहाय गोजोन होनो हागोन दा जों नुगासिनो दङ गोबांथार आइजोफ्रा हाबा जाखानाय गथ' सानै साथाम गोनां बा हाबा जायाखै गुबुन हारिजों खारलांगासिनो दं नंगौना नङा हो गुबुन हारिजों खारदों सोरजों खारदों बांगालफोरजोंसो खारदों जाहैदों बांगालफोरनि हिन्जावखौ मालाबा खारनाय खोनादों बिसोरना बिसिया 7 7 6 जन नांगौबा लेबार खामानिखौ मावो नङा फायखारि लेबारसो मावो बिसोरनाव माबाबो गैया मार्सिडिस BMW बिल्डिंबो गैया गारिबो गैया साइकेलाव बा बाइकआव बेजोंनो होमबाबो बिसोरनि 7 7 6 जन हिन्जावखौ खुसि दोनो मालाय मानि जाहोनाव जोंना बर' हिन्जावफ्रा खारगासिनो दङ हमनो हादों डिफारेन्सखौ हमना मोनदों नाथाय बेजोंल' नङा थाखा फैसानि बिथिङावबो खारदों खोमा जेबो गैया थाखा फैसानि बिथिं आं दासो एग्जाम्पल होदों जेनेबा बिसोरना बिसिया 7 न' बिल्डिंबो गैया गारि गराबो गैया खामलासो मावो ना फायखारि बा मैगं फायखारि बा दाउ फायखारि बोरमा फायखारि बुजिबाय बा मिस्ट्रि बुजिबाय थारमानि बिसोरो गावसिनि बिसि बा हिन्जावखौ खुसि दोननो हायो गोजोन होनो हायो
डिफारेन्सखौ बुजिबाय जोंनावबो गैया बेनावबो गैया बेना साबा बेना सासे जोंना बर' सेंग्राफ्रा बुजिनो हायाखै बे सानदों थाखा फैसानिल' होमबा जोङो इम्परटेन्स होनांगोन बै हेल्थखौबो जोंना हौवाफ्रा मा जौआ लोंबाय फैबाय ओइ हाबा जाखाबाय गथ' सानै जाखाबाय आरो माथोबाव फैयो गोलोमदै गस्ला पेन्ट मोदोम मोनामो हिनजावहाबो दङ ना मोजाङै साफा थानो लुगैयो जेन'ब्ला गांनाय उखैनाय दङ मिन्थिला फैबाय जौआ लोंनानै फैबाय 12टा 1टायाव दुमफ्ला उन्दुबाय हिनजावा नेगासिनो सानफ्रामबो सोरांलायबाय थांलायबाय आरो सोरनाबा जायो जेन'ब्ला अननाय दङ हिनजावनाव अनो नाथाय जे रोखोमनि अननांगौ मेबि मेडिकेल कन्डिशननि थाखाय जेन'ब्ला बेनाव बैहाय हेल्थआ थिग नङा बेना बेदर बांद्राय जाबाय जेन'ब्ला लोंबाय बेफोरबायदियावनो जोंना सानबाय जेन'ब्ला बिसोरथ' हिनजाव साबा गाहाम 6 जन गाहाम मारैहाय बिसोरो एथ' खुसि दोननो हायो नांलायफेरा खारलायफेरा बेफोरबायदियावनो थांसैबो थगायजानासो खारदों खोमा मोजां मोनबाय जेन'ब्ला बर'फोराथ' थगायजानायाव गुबुननि थगायजानायबो दङ बर'फोराथ' गुबुननि गोदै बुंनायखौसो लागोन बेनो ओंखायनो आं सिगांनि भिडिअ'आवबो होनदों जोंनाव बाहेरा बेराया जोंनाव नुवा दुनियाखौ बेफोरबायदि साननायाव मोजां मोनदां आं सिगाङावबो आरो दासो बुंबावदों माबा गाहाम माथो हिनजावानो खारफेरलायथ्राखै बेफोरबायदि मोजाङै दोनथारगोनदां बेयावनो गल जानायबो दं माखासे फानजादोंबो जानो हागौ सोरबा फानजादोंबो जानो हागौ बेफोरबायदि आं बेफोरबायदिनि थाखायनो मोनसे एवारनेस लाबोदों बेखौ बाहाय आरो गोबांथार मानसिफ्रा रिजाल्ट मोनदों मालाय बेखौ बाहायनानै न'खराव गोजोननाय फैफिनदों आरो बे हौवानिल' नङा हिनजावफोरनाबो जेन'ब्ला जोंना हिनजावफ्रा मा सानो ओइ गथ' सानै गाहाम जानानैलाय बुरिबाय होननानै लायो ड्रेस लुज फ्रात फ्रिट गानासै गावखौ मेनटेन खालामनानै लायासै सोरबा सिख्ला सोरबा मोजां बा दस्रानिखौ आरो दस्रानाव होनो हायासै बाहायनो बोरैबा आजिखालि टेक्न'लजिनि जुग जाबाय मबाइलजों बा फेसबुकजों हाय हेल' रं नाम्बार बेफोरबायदि जुगा दा सोलिगासिनो दं बेनिखायनो जोङो इम्परटेन्ट होनांगोन बैखौबो सेक्स एजुकेशना जोंनि बर' हारियाव बिराद इम्परटेन्ट दा गोबांथार मानसिया गामि ओनसोलाव रायलाया बेखौ खुल्लायै दा बेफोरबायदिनि थाखायनो जोंनाव नलेज गैयै रोंगौथि गैयिनि थाखायनो जोङो बेफोरबायदि उन्दैयावनो हाबा जाबाय ओमफ्राय 30 बोसोरसिम जाहैगौ मानि अलरेडि बियो गथ'फ्रा देरबाय सिख्ला जाहैफिनबाय गोबांथार मुलिफोर दङ बबेबा मुलिया सोरनावबा थिग जायो सोरनावबा थिग जाया बेफोरबायदि आरो जोङो सानफ्रोमबो नेचारेलि गावखौ स्ट्रं माने जानाय लोंनाय मोजां लाखिनानै दा बेनो आरो जानाय लोंनाय जोंना बेनो जाहैबाय जेनेबा जौ लोंबाय सानफ्रामबो बेदर जाबाय बेफोरबायदियावनो जोंनि देहाया दुरबल जालांबाय बेनो आरो नोङो नेचारेलि मेनटेन खालामनांगौ बे जिनिस आरो नेचारेलि खायफा गथ'फोरा बुजि मोनाबो जानो बेफोर बुस्थुखौ माने गासैबो इउज खालामजाया जेसेबां हायो नोङो नेचारेल गावखौ जानाय लोंनायजों एक्सारसाइज खालामनायजों खामानि मावनायजों बेखौ नों नेचारेल जोङो फिजिकेलि माने फिट लाखिनांगौ जायफोरा फिजिकेलि फिट गैथारा जेबो गैथारा बैफोरबायदियासो बेफोरखौ ट्राय खालामजायो बे आंनि साननाय नंगौ खायफाया मा जागोन सेंग्रा उन्दै देरफुनायफोरा आरो इउज खालामना नायनि जेरै जोङो जुमायखौ जों खेबसे लोंदावना नायोब्ला नों जुमाय फाग्ला जालांनो बारा सम नङा जेरै ड्राग्सखौ नोङो ड्राग्सआ मा बुस्थु खेबसे नायनि सुना नायनि खेबसे सुना नायनायनि उनाव नोङो गैखाला दा थिग बेफोरबायदिनो बेफोर बुस्थुखौ माने जायफोरा उइकथार बेफोरबायदियासो नोङो ट्राय खालामजागोन आरो बिसोरबो मा हानायमानि नेचारेल गावखौ स्ट्रं खालामनो नाजाग्रोनाया आं साबसिन होनना बे आंनि साननाय आंबो जेनेबा बेखौ खालामनाय आंबो बुजिनानैसो खालामदों बे एक्सटार्नेल इउससो नालाय बे जेनेबा जानायनि नङामोन नालाय इन्टारनेल इउस नङा एक्सटार्नेल इउस बेनि थाखाय खालामनाय जादों आरो बेनिफ्राय बार बार खालामबाय थादो मानसिफोरा रायबायानो थादो आदाखो मानो बार खालामबाय थाखो बे मोनसे खालामाखै बेखौ बार नोंसोरो खालामदों पाब्लिकआसो खालामदों नों जेनेबा नों क्लिपखौ लाबाय बोखांबाय मानो होनबा आजिखालि बयबो इउटुबार जाबाय माने गावनि चेनेला ग्र' नांसिगौ बेफोरबायदि खालामबासो भाइरेल जायो दा जोंनि ससाइटियाव मा जादों गानावनो दंफायो फेमास जानोबा भाइरेल जा माबा माबि जानोबा माबा माबि जा दा जोंनि ससाइटियाव सोरखौ एक्सेप्ट खालामो भाइरेल जानायफोरखौसो एक्सेप्ट खालामो होमबा नायदो ससाइटिया बेबायदिबा होमबा नायदो नोङो ससाइटिया बोरै खारफादों बेजों खारफानांगोन ससाइटियाथ' सोरबा गैयिजोंबो खारफाबावाखै गैया जेनेबा बै वाटारमेलन होनदोंना
नायनायफ्रा सोरखौ नायो बै जायफ्रा वाटारमेलन दङ बिसोरखौसो नायगासिनो दं दा बुंनायाव नों आं बुंबा नै मानो बिदि बुंखो मानो माबाखो नायदो ससाइटियानो बेनो आन्दा ओरै सोमावनानै देखायगासिनो दङ नै वा लाइक मोजांथार बरिया आरो बेफोरनि थाखाय 50,000 60,000 हरनोबो थैयार हरदोंबो बेफोरबायदि साइडआव लेंहरलायनानै 30,000 न 1 लाख 80 लाख बेबायदिबो हरदों बेफोरबायदि नायदो ससाइटियानो बेबायदि होमबा मोनसे एजुकेसन होदों अवेयारनेस बेखौ माने थांखौ जेराव लोगो मोनो बेयावनो बे नामखौ लानानै बिसोरसो माने आलाय माबा बे थांबाय बिसोर रायखांनो नाङा गाज्रिबा रायखांनो नाङा बे रायखांदों माने गाहा फेमास जानो लुगैदों बिसोर जेरै नोंखौ जेराव लोगो मोनदों बेयावनो रायखांदों रायखांदों माने पाब्लिकआसो बेखौ उफाय गैया नों बुंनो नालाय आंबो नों बिदिनो सोंदोंबा आंबो होनांगोन